বেলা হামবাই চিনি মেডিয়া রক ন তিনি 17 তারিখ তিনি जों खरसा एमएलए हिसाबै जों তিনি अट टेकिं नालायखा 13 जना चिनि किफ्रा मथानि जों अट नाका समाय थांलायखा जों তিনি बेलाय ऐतिहासिक कारण तान बै हमरा कायसा रिजनल पार्टी मसो गोबां थायो जों कुनु जराव फनो जों समाय मा थांलायाखो दाख्लै बेलाय जों हम दंखान जों समाय थांलायखा कायसा लक्ष्य चिनि जे चिनि तिब्रासा दफा 13-14 लक्षनि बागै जेता कन्स्टिट्यूशनल सल्यूशन है परमानेंट सल्यूशन चिनि जत जों जेबो बे थांजागै दंमोन आसा साथो दफाय दंमोन अबनि हयके जों जे दफानो चिनि वॉइस चिनि जे खरां अमाय असेम्बलियाव तिसान नांनाय अबनो चिनि दिनिनि लक्ष्य उद्देश्य हायपनो नक जोंका बेले गाहामखौ आं 12 तागजा कन्स्टिट्यूशननि कैंडिडेट प्लस ताबो एमएलए खा नट कैंडिडेट एमएलए जीटी फाइका गोबां बुटबाय आंनि एक्चुअली आं नुगौ चिनि इलेक्शन पुरो गोबां मा जागोबां थांखा इलेक्शन कैंपेन खायका केबा ताबो ताकारजला हाय जागाओ जे चिन कन्स्टिट्यूएंसी ओ आगरतला बाय नेर अबाउट 35-40 किलोमीटर नि बिसिंनो दैमा नैया लामा करै ताबो चिनि एजुकेशन सिस्टम बेलाय हामिया कलाइजा ओंखाय अम हाय जागा तामनि सानाय बनो प्रॉपर जंपो जलाव पने तिनि सरक किबाबे सानाम जाय ओंखाय बिगत दिनो जे बीजेपी आईपीएफ ति हापां खायका आफ्रोबो जों कुनो एमन जे वन समन आम कुनो मानलिया जे आईपीएफ नि जे आसो प्रतिश्रुति 193 जे प्रतिश्रुति जे मनी अब मुंगसापन तिनी कुन पालन खाइजागिया अबनिमो तिनी पब्लिक रक अचिन 12 टाका जल कबां बुर आगे आईपीएफ बीजेपी न पास कर माने तिनी तिप्रामा थाना जो तिनी कबां माने पास खाइया अमनि बयानि अमन फर्स्ट तंनाय प्रायोरिटी तंनाय जे आं जे ताबो जों तो गबेना करै आं आनि एमएलए फानबाय फन अंथु आं तिनी आयं जे बेकवार्ड जागाव तै लामानो जों प्रायोरिटी सामुं खाइनो आमन तिनी जों प्रायोरिटी कबां जाखुनाय सिगां हापांनि जराव तो आ 12 टाका जल खरसा मन्थ्रि दंमोन आरो नि एमएलए ए बुसु दरति बोले हामप्रे सामखेना नादि नरक जतन साइमानो अब आं साना नांगिया बेलाय चिनि सा एनसी सार तिनि थै थांजाका बिनि बेलाय कपाल काहामनि मानुस ब गोबां मार्जिन पाइखा मन्थ्रि बु मानखा आइपन अनफॉर्चुनेट जों बनो सिथानि सामानिया अनफॉर्चुनेट जों अमाय सुजुग माने बतिनि जंपले तागजन जों डेभलप खाइमालिया तिनि जों सब डिवीजन अनेक मान बालखा तब जुडिशियल कोर्ट करिसिन थानि तब अम हायजराबो जों तैमा नैया कारेन्ट करिमा दं गाबो अम बड दुरबाय गते ताम दं नरं सारे एजुकेशन सिस्टम एकदम पो ताबो चिनि एनसी सार न तिनि हामिया सामने आं बारो मास हामिया सामने चिनि लैंड जेता जों नक चिनि नक नि पॉइंट जों जागानि कावला करि कागज करि किन्तु आफ्रो साका जनरल अलॉटमेंट नानि बगै तो तिनि साजरा मास अलॉटमेंट मांखा तिनि जीरो अलॉटमेंट माने जों माया तिनि सा कुनु कागज जों अब्रनो जों बॉयसेस खायने जेता चिनि विधानसभा पवित्र विधानसभा थां जों मति बॉयसेस खायने अबनरक पदे थंनि जों जत जेसं मानसा जों चिन दखान बै जों पक्सानाय आर चिन लासिक मनो जतन सिव जे ग्रेटर अमन बगेन जों मेन के ग्रेटर टिपालेन नांमानि कारण जों एजुकेशन थेके बैबाय तला थिकलाय जा तिनि फंडिंग तो तिनि एडिसबो रजागिया तिनि जत समस्त हेल्थ केयर हुंतु तिनि जत जागन तिनि पुअर कंडीशन चले दं आम जों तिनि ग्रेटर टिपालेन नांमानि मासाब